गिबि गिबियावनो चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि जानानै बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बे समाव जोङो नैबे मोनसे भिडिअनि गेजेरजों जोंनि चिरां जिल्लायाव थानाय साफ्रोमबो सिने आर्टिस्ट बिथांमोननिसिम मोनसे मेसेज हरनो नागिरदों। बे मेसेजानो जाहैबाय दिनै 23 अक्ट'बर 2021 जों दिनैहाय मोनसे एग्जिकिउटिभ मेल लिंनाय जादों। बे एग्जिकिउटिभ मेलावहाय जोंहा माखासे थांखि लादों। बे थांखिनि गेजेराव सेथि थांखि हिसाबै जोंहा दङ जोंनि चिरां जिल्लायाव थानाय साफ्रोमबो आर्टिस्ट बिथांमोनहा जोंनि जिल्ला कमिटियावहाय मेम्बारशिप फर्म होनो गोनां दंमोन। बेखौ मेम्बारशिप फर्मखौ गोबाङानो दासिम जमा होआखै। बेनि थाखायनो बे दाननिनो 31 सिमाव जेन फर्मखौ जमा होयो बिनि थाखाय गुरै खावलायहरबाय। लोगोसे नैथि थांखि जोंहा लादों। जोंहा चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशना बोसोरफ्रामबो कनफारेन्स खुंबोबाय थादों। बे हिसाबैबो दिनै बोसोरारि कनफारेन्सखौ जोङो खुंनो थाखाय थि खालामबाय बिजनी ओनसोलावहाय। जोङो दा बे बिजनी ओनसोलाव जानो गोनां जोंनि एनुअल कनफारेन्सआवहाय जोंनि चिरां जिल्लायाव थानाय जाय बिथांमोना मेम्बारशिप फर्मखौ जमा होआखै बे बिथांमोनखौ जोङो बै दिनावहाय मोनसे गोख्रों राहा लानाय जागोन। बिनि थाखायनो बै कनफारेन्सआ फैनायनि सिगांनो जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो आर्टिस्टफोरा जोंनो मेम्बारशिप फर्मखौ जेन जमा होफैयो बिनि थाखाय गुरै खावलायहरबाय। लोगोसे जोङो फैबाय थानाय जोंनि एनुअल कनफारेन्सआवहाय मोनसे गेदेरथार थांखि दाजाबफादों। बे थांखियानो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लायाव थानाय देग्लाय बोसोराव 2021 बोसोराव जेसेबां शर्ट फिल्म आरो एलबामफोर ओंखारदों जों बेवहाय एवार्ड माने प्राइज होनायनि थांखि लादों। बेहाय थांखियाव जेरैबायदि दं जोंहा बेस्ट एलबाम, बेस्ट शर्ट फिल्म जों बेबायदि एवार्ड होनायनि थांखि लादों। बेनि थाखायनो साफ्रोमबो एलबाम आरो शर्ट भिडिअ दिहुनगिरि बिथांमोनहा जोंनि चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशन कमिटिजों थाबैनो जेन जगाजग खालामो बिनि थाखाय गुरै खावलायहरनाय। आरो फैबाय थानाय समाव जोंनि चिरां जिल्लानि आर्टिस्टफ्रा सांग्रां जानानै फर्मखौ थाबैनो गथायफैगोन बिनि थाखाय गुरै खावलायहरनायजों फंनैसो बिबुंथिखौ बेखिनियाव लाखिबाय। गोजोन्थों।